फोर नैวันนี้เข้าระดักनै terus थानो ना मैया गोग्लैदों नो बे गन्थंआवबो दाग दंमोन बे गन्थंआव आं मैया सानसे गैयामोन ना न'आव ओमफ्राय बोरै गेलेदों आरो बिखौबो दंनो नायलाय दागजोब बिराद दुस्थु बे दासो हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय नै आङो नोंथांमोननि सिगाङाव दायो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दा न'आवनो दं ओमफ्राय नै बे बारि जोंनि खलबसे आरो ओरै भिन्दि दं दाबो थाया ओमफ्राय सबाय बिमा ओरै मैथा ओरै बानलु गायदों नाथाय ओरै गय गायनांगौमोन हाया गोरानद्राय गाइस बाला माने अन्थाइ दङ सायावनो बारा मोजां नङा हायानो नै ओमफ्राय बाव एसे हासार दंमोन दा बानलुआ एसे मोजां जादों गाइस ओरै गय जोंहानि गय बागान खलबसे गायदोंमोन नै गयानो मोजां जायाखै बिराद गोरान हाया गाइस जोंना ओमफ्राय नै गाइस आंना टट'आ बेनो बोरायबाय गैला बोरायथारबाय गोदान लानांसिगोन जाला बेनो गाइस टट'आ दा आं टट' दसे सालायदों ओमफ्राय आं दा नाव फैदों बेयावनो दसे न'आव थानानैनो भिडिअ बानायसै होनना सानबाय ओंखायनो आं दा भिडिअ बानायबायगासिनो आंना टट'आ बेनो जोंना दासो उन्दुना सिखारदों ओमफ्राय बेङाखै बारा बिमानि थागासिनो फैदाबा गेलेसै बे गेलेया फैदो बामसै र' बार' गेलेया आंजों बामजाबाय दासो उन्दुना सिखारना हरनाया बारै नाहरनाय हाय न'लै दाख्लै मानसि मुनो हाबसो मुनायाव मुनो हाबावसो मुनायाव मुनो हाबगौना हाबला हो हाबलाय हाबा बेङाखै लोगोफोर नै दाबो दासो सिखारदों उन्दुनानै ओइ न'लाय समा न'लाय नायलाय दागजोबसै दुस्थ'आनो हाय न' लोगोफोर नैวันนี้เข้าระดักनै दुस्थ'आनो ना मैया गोग्लैदों नो बे गन्थंआवबो दाग दंमोन बे गन्थंआव आं मैया सानसे गैयामोन ना न'आव ओमफ्राय बोरै गेलेदों आरो बिखौबो दंनो नायलाय दागजोब बिराद दुस्थु बे दासो सिखारनायखाय दलर थाफ्लादों सेकेन्डबो थाया दासो मोखां सुदों अलसिया दासो सिखारना मोखां सुदों अलसियाया अबाव थांनो अलसिया साला दासो मोखां सुदोंनो गाबना हुस जाला आरो नै बिफाजों बुंजालायबाय दासो सिखारदोंना बारा बेङाखै मोदोम थायो उन्दैफ्रा सिखारदों होनबाथाय हाय न'लाय हाबा हाय न'लाय दुस्थ'थार सोरांमोन गेलेयो हाय नाहरलाय केमेरा नाहरला आं दाख्लै मुना बावफाय आंनो नै गारि गाखोनो लिंबोलायबाय नै गारि गाखोनो बे गारियावनो गोग्लैदों मैया गाइस बे गारियाव गाखोनानै गोग्लैदों दोलाजोबदों होनदों अस्थारा नै गाखोलायबाय नै सालायबावगोन बे साबि लाना फैयो साबि सोलायबावसो साबिफोर रोंबाय बे दाना सालायदो दे बा सालायदो दे रोंबायनो सालायदो दे बोर सालायलाय दे गाखो नै गाखोनोसै लंथं गारि गाखोयो सोरबा सालायदो दे सालायलाय मानसिया माबायदि फैदो नै गलांगोन खिबुजों खिनो खारदों नामा र' नोंसोरलाय अफाय थांबावानो फैद' बुंसालायसै थाङा थांदो नोंसोर थाबायनो थांदो दे थाबायनो थांदो दे आबा दे नावलाय सालायलाय हा बहा थांनो आं थाङा दे थांदो दे बहा थांदो नाबा खिथालाय आं थांला दे आं थाङा आबा थांदो दे नोङो आं बिदि दे नावलाय बाय दे लाला बाय दे बाय
बाय स' गाइस आजामोना गामियावहाय बिमायं जानायाव थांदों थारमाने गामिनि आंनि बिबाजै जानायनाव बेरायनो थांदों ओमफ्राय आङो दा ओंखाम जाना लाग्रोसै गाइस ओमफ्राय आंखौबो लिंदों फिसालाया आं थांला गावस्रानो थांबाय ओमफ्राय आं दा ओंखाम जानानै दसे जिरायनानै गारि सालायफिनसै गाइस ओमफ्राय भिडिअखौथ' आं बानायनाय जानाय नंला गारि सालायसिगोन नालाय गाइस ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर जेसेबां शेयार खालाम दिनै भिडिअआ एसेनोसै बाय